खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 8 डिसेम्बर 2023 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिमा-बिफानिफ्राय अननाय आरो बोरखौ मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। लाइमोनफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन। गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। सोरजोंबा रायखोमा जानो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो गोब्राब जानोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। अब्लाबो नाथाय माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। गोबां रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जानांनोबो हागौ। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा-मोगि जानांनोबो हागौ। लोगोफोरनिफ्राय अनसायनाय मोननो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। समाजावबो दिनै मान मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन। माबा नङा माबा मोनसे जेंनाजों मोगा-मोगि जानांनोबो हागौ। गोसोआव नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ। समाजाव मानहानि जानांनोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। मोननो गोनांखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव अननानै फैगोन। समाजावबो दिनै मान मोननो हागौ। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कन्या राशि गिबि हांखो फ ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन।
गियानाबो बांनो हागौ। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहायाबो मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थानांनो हागौ। सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। गोदान थांखि लानो रोंगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां। समाजाव लोगो लेवा बांगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोननोबो हागौ आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। समाजाव लोगो लेवा बांगोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन। गोसोआव बोलो बांगोन। समाजावबो मान मोननो हागोन। न'खरावबो दिनै अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ दिनै फोरमायलायनोबो हागोन। धनु राशि गिबि हांखो ध फ भ। दिनैनि साना जोबोर मोजां। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। सोरबा लोगोजों बाख्नाय जागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। समाजाव बयजोंबो मान होजागोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। बिमा-बिफानि अननायफोरखौ दिनै मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। अब्लाबो नाथाय खरसाया बांनोबो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारनो हागौ। गोदान खामानियावबो आखाइ होजेननो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननोबो हागौ। समाजावबो मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खरावबो अनलायनाय फैगोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ। बिमा-बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। गोबां मोजां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ।
गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो सोरजोंबा बाख्नायजानो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोद रमान्टिक जागोन गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन बहाबा हान्थियोब्ला दिनै जोबोद मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोद मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।